खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि गाहाय रादाबफोरखौ फरायनो थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिदों। आं गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ गिबि मन्थ्रिजों लोगोसे मित्र जथनि गासैबो सोद्रोमाफोरा गोदोनायाव आर'नाइ लाना रानबावजा जथुमाव बाहागो लादों। मैयानि हाबाफारियाव आयेन आफादाव आसामनि आयेन आफादाव जे गासैबो सोद्रोमाफोरा आर'नाइ लागोन आरो गोदोनायाव दाखालि मरानफोरनि लादों, मैया आर'नाइ लाबाय बर'फोरनि। बिनि उनाव फैबाय रादाबा सोरखारि फोसावथायफोरखौ बर' रावजों फोसावनो सरन बर'नि दाबि। सरन बर'आ दाबि खालामदों सरखारि जि फोसावथायफोर एडभार्टाइजमेन्ट बायदिसिना बेफोर नटिसफोरखौ बे बर' रावजोंबो फोसावनांगौ, बेखौ सरन बर'आ दाबि खालामदों। बेनिफ्राय शिबसागर जिल्लानि बजालनि साहा बागानाव सासे नकल डाक्टारा पुलिसजों हमजादों। बेफोर आसामजों आरो गुबुन रायजोफोरावबो जायो जे नकल सार्टिफिकेटफोर लानानै भिथोर ओनसोलफोराव डाक्टार साजायनानै बेबसा खालामो। बेनि उनाव जाबाय राजथावनि दिल्लीयाव हिजराफोरनि रेकेट खुदियाफोरखौ अपारेशन खालामना थामथि आथोनाव सोलायदों, साद'खौ हमबाय। जोबोद गाज्रि जाथाय जादों बियो। बेनिफ्राय फैबाय जोङो गुबुन मोनसे रादाबाव जे जायखिजाया समावनो आंखौ हमफिननो हागौ अखिल गगैया बुंदों। बेनिफ्राय जाबाय सर्भगाव गोबांथार बिबांनि आयेन बेरेखा बिलाथि जौ हमदों। बेनिफ्राय फुस्लायनानै किडनि फानहोग्रा प्लाबन राजेशआ खारखुमादों, बिसोरखौ हमनो मोनाखै दाबो। बेनिफ्राय मोनसे रादाब दङ नेपालनि राजखान्थियाव केपिएस अलिनि लाजिनांनाय। बियो नेपाल पार्लियामेन्टखौ सिफायदोंमोन, नाथाय सुप्रिम कर्टआ मोनसे रायनि गेजेरजों बै सिफायनायखौ बातिल खालामो आरो बिनि सोलाय नेपालनि हादोरगिरि भान्डारीखौ बिद्यादेवी भान्डारीखौ बिथोन होयो जे शेर बाहादुर देउबाखौ गाहाय मन्थ्रि महरै माबा होनांगौ, समायखिरा लाहोनांगौ। बेखिनियानोसै। बिनिफ्राय जोङो थांदिनि अग्रदूत रादाब बिलाइयाव बेहाय दङ कभिड बिधि भंग हले दायी हब बिखया। दायखौ रायजोफ्रा मावबाबो सोरबा मानसिया मावबाबो नाथाय दायनिगिरिया बिबानखौ रुजुमनांगोन। बे दायनिगिरिनि बिबानखौ रुजुमना अफिसारासो बेखौ बुंदों। ओरैहाय गृह मन्त्रालयफोरा राज्य समूहलै मिरुनि नखर बिफाननिफ्राय गोख्रों थिननाय बियो। कठोर रूपायनत व्यर्थ दायित्वबाही বিষয়ক ব্যক্তিগতভাবে দায়ী করার কঠোর নির্দেশ गोख्रोङै बिथोन हरदों मिरु नखर आफादनिफ्राय। इनिफ्राय नगाव डिब्रुगड़थ सलिसे ब्रिकर बेहा खालि मरिगावल' नङा, नगावबो आरो डिब्रुगड़ावबो बे जे गिला बर'फ्रा गिला होनो किडनि, बे किडनि फाननाया सोलिदों। এইবার অখিলৰ বিৰুদ্ধে বিধানসভাৰ গোপনীয়তা ভংগৰ গুৰুতৰ অভিযোগ। साफ्रोमबो एमएलएआनो आयेन आफादनि माखासे बाथ्राफोरखौ स्रुदि दोनखुमानांगौ, बेखौ सदबान्साव होखानाय जायो। दा अखिल गगैनि बेरेखायै नैबे मोनसे अजद फैदों जे बियो स्रुदि लाखियाखै, बबेबा बाथ्राखौ बुंफुंदों, बेनि थाखाय बेयो दायनिगिरि। बेनिफ्राय एनरेगा आसनिर अधीनत सा श्रमिकको नियोगर सिद्धांत केबिनेटर। जोंनि जि आसाम सोरखारनि केबिनेट मन्थ्रि बिफान बियो एनरेगा आसनिनि आवथायाव थानाय
साख्रिनि बेलायाव सा श्रमिकफोरखौबो सा बागानाव मावनाय लेबारफोरखौबो थिसननांगौ होननानै बुंदों। बेनिफ्राय आन्दोलन गुलिबिद्ध बिखेखभावे निर्यातित महिलार पूर्णांग तालिका दाखिल अखम चुक्ति रूपायन मन्त्री अतुल बरार हते बैठक आसु नेतृत्व आसुनि दैदेनगिरिफ्रा आसामनि मन्त्री अतुल बराजों जिरायनानै सावरायदों आरो बेवहाय बुंदों जे बै जे आसाम आन्दोलन बे आन्दोलनाव जायफोर आइजोआ गुलि जानांदों आरो जरखा रोखोमै माबा दुखु मोनदों बिसोरनि लिस्टखौ थाबनो होनांगौ। बिनिफ्राय धर्मीय सम्प्रीति प्रदर्शन करी ग हत्यार लगते गाहरी हत्या बंधर आह्वान बे आब्दुल खालेक जे सांसद बे मा दाबी खालामदों मोसौ फुथारनायखौ जुदि बन्द खालामोबा अमा फुथारनायखौबो बन्द खालामनांगौ। सोरखारा बेफोरखौ सानलायसिगोन। बेनिफ्राय जाबाय जे अखमत 400 कोटी टकार हेरोइन चलि आछे गोपन बजारात जे डक्टर हिमंत बिश्व शर्मा जोंनि गिबि मन्त्रिया बे खोथाखौ बुंदों जे दा गोबां हमदोंबाबो नाथाय स्रोदै 400 कोटी टाकानि बे ड्राग्स हेरोइन ब्राउन सुगार ककेइन मर्फिन बेफोरबादिनि बिजनेसा सोलिगासिनो दङ। बिनि उनाव जाबाय এটা দশকৰ ভিতৰতে চন্দ্ৰই মাতি আনিব ভয়াবহ বান কেবা মাহলৈ তল যাব ভাৰত আমেৰিকা আদি বহু দেশৰ ভূমি मा गिख्रंथाव रादाब बियो 10 बोसोरनि गेजेराव जे अखाफोरा जोंनि बुहुमाव दैबाना लेंबोनो हागौ जाय दैबानाजों बे बुहुमनि गोबां हादोरफोरा जेरै भारत आमेरिका बेफोरो दै सिङाव थानांगोन बेखौ होनदों। बेखिनियानोसै माबानिफ्राय अग्रदूत रादाब बिलाइनिफ्राय बेनि उनाव जों थांनोसै माबायाव अखमिया प्रतिदिन रादाब बिलाइयाव बेहाय दङ जे दिसपुरत नाय 6 नं दफार प्रतिवेदन विधानसभात मन्त्रीर गा एरा बक्तव्य मैंने आयेन आफादाव बिबानगिरि मन्त्रिया मा बुंदों जे दिसपुराव लायनो सरकारनि आखायाव आरो 6 नं दफानि मोनबो रेबसुं गैया। बे 5 राजपत्रित बिखया न्यायिक आयोगत हाजिर 7 गेजेटेड अफिसारा न्यायिक बिजिरसालियाव नुजाफैनांदों। बेनिफ्राय जाबाय ग्राम्य अर्थनीति सबल करार बारे एनरेगार अधीनत रोपण करिब हासि संगस এই हासिया जेनिफ्राय गोदो लेखा बिलाइ बादि लिरोमोन जायनि सायाव बे हासि बिफां आरो संगस होननाय जाथोसे बे माबा एम्फौफोर बिलाइ जाग्रा बिफां बेखौ गायनो होदों बा गायनायनि राहा लादों जाहाथे गामिनि रांखान्थियारि हालोदखौ साबस्रांहोनो हायो। बेनिफ्राय जाबाय मा विधानसभा दृढ़तारे घोषणा हिमंत बिश्व शर्मार मैं मुख्यमंत्री थकाলৈকে ड्राग्स और अपराधीर बिरुद्धे जुज चलि থাকিব। ते हिमंत बिश्व शर्माया बुंदों जे गाव गिबि मन्त्री जानानै थासान्दिया आसामाव ड्राग्स आरो जाय दायनिगिरि बिनि बेरेखायै जुजिनाया दावहाया सोलिबाय थागोन। बेनिफ्राय किडनी गैंगर धृत नेता रमेन मेधि बीजेपीर सदस्य बेबो आरो मोनसे रादाबलाय जे जाय रमेन मेधिया बे गिला फाननाय किडनी फाननायजों लोब्बा दङ मानसि लांखारनाय लोब्बा दङ बे मानसिया बीजेपीनि सोद्रोमा। बेनिफ्राय जाबाय लाहौलर सेंगेलिजान बागिचार सा श्रमिक को परिसे किडनी गैंगर जालत लाहौलनि सेलेंगिजान सा बागिचानि सासे माबा मावथियाबो बै किडनी फानग्रानि
नेटआव बा जेआव गोग्लैहैदों। बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय पाकिस्तान हिमांतर सकेट उड़िल तालिबानर पताका आफगानिस्तान बहु गुरुत्वपूर्ण स्थान सन्त्रासबादीर दखलदे। दाखालिसो आमेरिकाया गावनि सान्थ्रिखौ नेट'आबो गावनि सान्थ्रिफोरखौ आफगानिस्ताननिफ्राय बोखारनानै लांजोब्बाय। बेनि उनावनो आफगानिस्ताननि जि तालिबान थिउरिया बिसोरो जोबोद गोख्रैयै गंसेनि उनाव गंसे जिल्लाफोरखौ दखल खालामगासिनो दङ। नै दा दिनै रादाब मोनबाय जोङो जे पाकिस्ताननि सिमनायाव तालिबाना गावसोरनि फिरफिला बिरहोदों। बेनिफ्राय जाबाय जम्मु ड्र'नलै BSFर गुलि आरो ड्र'न बिरहोबावदों जम्मुआव संगालिनि बिर ड्र'न। बेखौ जोंनि फाइखिफ्रा BSFनि सोद्रोमाफ्रा गावदों। केराला नतुनকৈ সংক্ৰমিত सारि आक्रान्तर संख्या 23 बृद्धि। केरालायाव गोदानै आरो जादों आगोलाव 7ल'मोन दा 23आव बांफिनदों। बेनिफ्राय पीयूष गोयल हब राज्यसभार नतुन दलपति। पीयूष गोयला राज्यसभानि गोदान हानजागिरि जागोन, हानजानि दैदेनगिरि जागोन आरो। बेनिफ्राय बेखिनियानोसै प्रतिदिननिफ्राय। दानिया जों थांदिनि असमिया खबराव। असमिया खबराव दङ राज्योर गावै भुयै मुन्ना भाई MBBS बै जे नकल डाक्टार हमजादोंमोन बे आरो जे गामिनि जेरावबो बै जे हिन्दी सिनेमानि मुन्ना भाई MBBS बेयो सोलिगासिनो दं आसामावबो। बेनिफ्राय जोंनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों एनकाउन्टार सोलिबय आपसिन मुख्यमन्त्री हिमन्त। एनकाउन्टारा जागोनानो बेखौ रावबो हेंथा होनानै दोननो हाया। बेनिफ्राय जाबाय बिधानसभा कारोबार स्वार्थत हाइजेक কৰিবলৈ দিয়া নহ'ব बुंहरदोंमा आयेन आफादखौ सोरनिबा स्वार्थनि थाखाय हाइजेक खालामनो होनाय जानाय नङा। बिनिफ्राय जाबाय किडनी बिक्रिक लयो हांहत प्रत्युत्तर राजनीति रायजो दिले गबेक धोनी प्रद्युत बदलै ते बियो माबा किडनी फानग्रायाव बा किडनीनि जि गिलानि बेबसा बेहायबो माबा माथो होदोंमोन। बे बेलायाव रायजोफ्रा बेखौ गबेक होनदों। दाने बेखौ लानानै राजनीति खालामनाङा बेखौ होनदों आरो। बेनिफ्राय साংবাদিক कल्याणर बाबे एलानि आसनि जनसंयोग विभागर पीयूष हाजरिकाया बुंदों साংবাদিকफोरनि मोजांनि थाखाय मंगलनि थाखाय माखासे मानि आसनि जनसंयोग आफाद बिफानाव लानाय जादों। बेनिफ्राय गौ हत्या যদি নিষিদ্ধ বিষ্ণুৰ অৱতাৰ বৰাহ মৎস্য কুৰ্মৰ ক্ষেত্ৰত বাধা নাই কিয় बे आब्दुल खालेगा बुंदों बेखौ। बेनिफ्राय सानसेल्य डिब्रुगड़र 2 सा श्रमिके बिक्री करिले किडनी बे प्रतिदिनाव मोनदों बेखौ दा बेहायबो होदों जे साहा बागाननि बे लेबारफोराबो बै किडनी बेबसानि आस्राजियाव नांदों। बेनिफ्राय जाबाय मा अखम आन्दोलन गुलिबिद बे जाबाय एमएनरेगार अधीनत नियोग पाबो बागिचार श्रमिके साहा बागाननि मावथिफोराबो बे साख्रि मोनगोन बे खोथाखौ बुंदों। बेनि उनाव जाबाय जे बर' हाजायात टाटा मटर्सर डिलारशिप उद्घाटन करले मुख्यमंत्री डॉक्टर हरमाय हरुहजाय बरहजाय ते हरुहजाय स्टेडियम बरहजायाव मा टाटा मटर्सनि मोनसे डिलारशिप खुलिदों आरो बेखौ फिथा हानानै बेखेवदों जोंनि गिबि मन्त्रि शर्माया। যানবাহন নির্মাণ প্রকল্পর বাবে টাটা মটর্সলৈ আহ্বান মুখ্যমন্ত্রী যে
मटर गारि बानायनो थाखाय टाटा मटर्स नि बिगोमाखौ मटर गारि बानायनो खावलायदों। बेनिफ्राय সাংবাদিকৰ চিকিৎসা কল্যাণ আঁচনিৰ অধীনত 5 গৰাকী সাংবাদিকলৈ আৰ্থিক সাহায্য। ধুবুৰীত পঞ্চায়ত গ্ৰামোন্নয়ন বিভাগত বৃহৎ কেলেংকাৰী। ধুবুৰীয়াव जोबोद जायो बे दुर्नीतिया पन्चायत ग्रामोन्नयन बिफानाव जोबोर गिदिर केलेंकारि। बे इनिफ्राय मोनसेया जाबाय भेक्सिन ग्रहणर एदिन पाछते अखस्थ হৈ मरिगाঁৱত पुनर एजনৰ मृत्यु। भेक्सिन लानायनि सानसे उनावनो लोमजाग्लुंनानै मरिगाঁৱआव सासे थैदों। बेनिफ्राय तामुलपुरर काउली अञ्चলৰ कोविड परिस्थिति अपरिवर्तित। तामुलपुरनि काउली ओनसोलाव जे कर'ना भाइरासनि साग्लोबनाय बियो जोबोदथार आरो बे दाबो सोलायाखै बेखौ होनदों। बेनिफ्राय बाहिरहुर मत्स्य ব্যৱসায়ীৰ নতুন কৰ্ম জীৱনৰ পাতনি। করোনাই হলালে ভ্ৰাম্যমান থিয়েটাৰৰ বাহিবাদক গুণজিৎ দাসৰ জীৱন। গুণজিৎ দাস होननाया बे माबायाव थिएटाराव सिफुं दामोमोन। दा थिएटारा बन्द जानानै दं जेला बे मा खालामनानै थाबावनो जानांगोन थांनांगोनथ' बेनिखायनो मा ना फानग्रा जादों दा उफाय गैया। बेनिफ्राय तेजपुर मेडिकेलर गृहरक्षीर तत्परतार कोविड रोगीर कथमपि प्राण रक्षा। तेजपुर मेडिकेल कलेजाव सासे हमगार्डनि सांग्रांथियाव सासे कोविड बेमारिनि जिउआ रैखा मोनदों बे खोथाखौ बुंदों जोङो। असमिया खबरखौ एहावनो दोनबाय। दिनि उनाव दङ जोंनाव आमार अखम। बेयाव दङ उल्टा अखम नीलकण्ठ हबले हाजु हिमन्त बिश्व। ड्राग्स विरोधी एनकाउंटारक समर्थन मुख्यमंत्री। उल्टा आसाम नीलकण्ठ हबले हाजु हिमन्त बिश्व शर्मा। बेखौथ' मिथिगौ नीलकण्ठखौ माखौ होनो। महादेवा नीलकण्ठ जादोंमोन। बै गासिबनिबो बिसफोरखौ गावसोबनानै लानानै मानसिफोरखौ बासायदोंमोन। दा हिमन्त बिश्व शर्मायाबो जेसेबां बे ड्राग्सफोर दङ बेफोरखौ होबथानानै बे नीलकण्ठनि खामानिखौ मावनो थांदों। आबुङै उल्टा अखम बे। बेनिफ्राय जाबाय गुवाहाटीर नतुन आरक्षी आयुक्त हरमित सिंह। हरमित सिंहा गुवाहाटी महानगरनि गोदान पुलिस कमिशनार जाबाय। बेनिफ्राय न्यायालय हाकक विरोधी चक्रबृहत अभिमन्यु अखिलखौ अभिमन्यु होनदों आरो बियो न्यायालय बिजिरसालि आरो खुंथायगिरि बिसोरनि चक्रबृहुआव बोनजादों। बेनिफ्राय जाबाय मा रहस्य कि किन्नर सिन्डिकेटत कौटि कौटि टकार लेनदेन। मा सिंनि खोथायालाय जे जि किन्नर सिन्डिकेट बेहाय कौटि कौटि टाकानि लेनदेन जायो। दा बिसोरो थाखा खाङो आखाइ खबनानै किन्नरफोरा हिजराफोरा आरो बे थाखाखौ गावसोरो गासैबो मोनजोबा सिबायफोर। बेखौ बिसोरहा मालिक दङ। मैया जों जेरै मोनदोंमोन जे गुरुमा पिंकी बे 28% मरगिया बानस मुखलि केन्द्रीय कर्मचारिलि। मिरु बिफाननि बा मिरु सरकारनि सिङाव खामानि मावनाय साख्रियाफोरा मोनसे मोजां रादाब जे 28% मरगिया बानस मोनगोन। बेनिफ्राय स्वास्थ्य मन्त्री दाबि सत्त्वेও गलाघाटत लकडाउन बृद्धि। गलाघाटआव लकडाउनखौ बारायनांदों। हामथाराखिबा खमायाखै बेखायनो बारायनांदों आरो। कोविड काলত असहाय अभिनेत्रीक जौन शोषण तथाकथित डिरेक्टरर बे आरो गाज्रि रादाब। बे सिनेमानि थिएटारनि बे डिरेक्टर प्रयोजकफोरा बिदिनो खालामनो नाजाबाय थायो जे सासे उफायहारा फावथिना दिन्थिगिरि आइजोखौ जिनाहारि खालामदों बा बे सुसिदों सासे डाइरेक्टरा। बेखौ फरायबा नोंथांमोना मिथिगोन मा दङ।
ओमफ्राय सर्बानन्दर उत्तर हुरिर प्रतियोगिता माजुलित सर्बानन्दआथ' एमएलए शिपखौ गारनानै सेन्ट्रेल मिनिस्टार जाबाय दा बिनि जायगायाव खालि जानानै दङ माजुलिया दा बेहाय सोर एमएलए जागोन बेखौ होनदों आरो दे जोङो आमार अखमनिफ्रायबो बेखिनिखौनो फरायबाय बेनि उनाव फैदिनि जे नियमिया बार्तायाव रादाबा दङ सदनर प्रश्नर पूर्वे उत्तर फादिल अखिलर बेनो आरो जोंनि आन्दो खोथाखौ दोनख'नानै दोनिया अखिलनि दाय माने सोंनाय फिननायनि सिगांनो अखिला आन्सारखौ फादिल खालामदों गेवब्रु होदों बेनिफ्राय जाबाय मा बिप्लब शर्मा आयोगत हाइकदान सारि राजपत्रित बिखयार साब्रै गेजेटेड अफिसारा बिप्लब शर्मानि जि बिजिरसालि बेहाय साखी होनांदों बेनिफ्राय मानि दायाव बेखौ जोङो फरायबा मिथिगोन ओरै होनदों हेडलाइनाव मोनसेबाव আজি জাননী प्राप्त বিষয়ের মতামত প্রকাশের অন্তিম দিন 19 জনের ভিতৰত সাক্ষ্য দিলে 14 জনে তদন্ত প্রক্রিয়া ক্ষিপ্ৰতৰ কৰিছে আয়োগে बे एपीएससी केलेंकारिनि आरो थाखा होनाय होयि सोर जादों थाखाखौ बेफोरो बेनिफ्राय दुर्दक्ष ड्राग्स माफिया आस्रादुल्लाह हह 5 सरबराहकारिक ग्रेप्तार ड्राग्स माफिया आस्रादुल्लाहजों लोगोसे गुबुन साबाखौ हमबाय बिसोरो ड्राग्स माफिया दा नियमिया बार्तानिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय बेनिफ्राय जोङो थांदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइ दैनिक जन्मभूमि होननाय बे रादाब बिलाइयाव बेहाय दङ অসমৰ পৰা চাহ কোম্পানীসমূহ যাতে গুছি নাযায় তাৰ ব্যৱস্থা চৰকাৰে ল'ব বিধানসভাত দৈনিক জনভূমিৰ বাতৰিৰ প্ৰসংগ তে आसाम सोरखारा सिन्था खालामनांगौ जादों आरो एखौ राहा लागोन होननानै आयेन आफादाव बिबुंसार होदों जे साहा कम्पानिफोरखौ आसाम गारनानै थांनायखौ होबथानांगौ बिसोरखौ बुरखायनानै बा गिनाय गैयि खालामनानै लाखिनांगौ हादोरसायाव बे बेनिफ्राय मोनसे जाबाय অসম আন্দোলনৰ নিৰ্যাতিতসকলক সাহায্য আৰু সংস্থাপন প্ৰদান কৰিব চৰকাৰে আসাম আন্দোলনৰ যায়ফৰা माबा निर्यातित जादोंमोन सैज्य खालामनांदोंमोन बा अत्याचार खालामजादोंमोन बिसोरखौ आसाम सरकारा मदद खालामगोन बेनिफ्राय जाबाय অসমত দুটা সন্তানৰ নীতি কঠোৰভাৱে বলবৎ হ'ব যে চলিত বিধানসভাতে উত্থাপন হোৱাৰ সম্ভাৱনা যে आसामाव जि जरासे बिमा बिफाया सानै गथ'ल' खांनो मोनगोन बेयो गोख्रोङै बाहायजागोन बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय जाबाय गुवाहाटी महानगरीफोराव होम डेलिभारि ব্যৱস্থা কৰা হ'ব गुवाहाटी महानगराव जौखौ न' हैगोन बे आरो प्रति माहते संबाद माध्यमे लाभ करिब विज्ञापনৰ धन जे दानफ्रोमबो रादाब बिलाइनि बिगुमाफोरा बा अथरिटिया एडभार्टाइजमेन्ट मोनगोन बेनिफ्राय जाबाय खेलानि रादाब नाम प्रत्याहार फेडारेल टकिअ अलिम्पिकनिफ्राय बियो नाम गावनि मुंखौ दैखांनानै लाबाय ओजोंहाय हाजु मान्ना पेटेल जे सानस्रिग्रा बेनिफ्राय प्रणीतर प्रथम प्रतिपक्ष जिलबारमेन बेनिफ्राय भारतीय पुरुष हकी दलत अंतर्भुक्त बरुण सिमरनजीत जे भारतारि जि हौवाफोरनि हकी गेलेनाय दोलो बेहाय बरुण होननाय आरो सिमरनजीतआ जायगा मोनदों बेनिफ्राय सिन्धुनि रादाब श्रेष्ठ खिनि उजारि দিব सिन्धुये
पिभि सिन्धु बियो गावनि जे गेलेनाय हासारनाय बेखौ दिन्थिफुंगोन बे खोथाखौ बुंदों। बेयो जाबाय लन टेनिस गेलेग्रा आइजो माबा मा होनो लन टेनिस नङा बेयो बेडमिन्टन गेलेग्रा। बिनि उनाव जाबाय काउन्टि क्रिकेटआव आश्विनर 5 उइकेट जे आश्विना मोनबा उइकेट मोनदों दखल खालामनो हादों काउन्टि क्रिकेटआव बे लन्डननि खेला। ओमफ्राय WTC नतुन पइन्ट पद्धति WTC आ गोदान पइन्ट साननाय नेम खालामगोन। बे जाबाय दानिया गुबुन गांसे रादाब बिलाइ बे जाबाय माबा बांला रादाब बिलाइ। पुलिसের গায়ে হাত দিতে চাইলে গুলি চলবেই এনকাউন্টার নিয়ে কড়া বার্তা মুখ্যমন্ত্রী। पुलिसनि मोदोमाव जुदि आखाइ होयोब्ला पुलिसखौ बुनो ओंखारोब्ला गुलि गावनाया जागोनानो बे खोथाखौ बुंदों जोंनि गिबि मन्थ्रिया। बिनिफ्राय পিজু হাজরিকা बुंदों সাংবাদিকের সঙ্গে নিয়েই এগোতে চায় সরকার। সাংবাদিকफोरजों लोगो नांनानैनो सोरखारा सिगांनो सानदों। बेनिफ्राय जाबाय अखिलेर जामिনের বিরুদ্ধে हाईकोर्टे NIA न्याया अखिलनि जामिनखौ बानचाल खालामनो थाखाय हाईकोर्टआव केस होदों। बे विधायकদের मतानैक्य थमके करीमगंज मेडिकल कलेजर काज केशव महन्तआ बुंदों जे सोरबा सोरबा MLA फोरा एसे गोरोबलायै दंब्लाबो करीमगंजआव मेडिकल लुनाय खामानिया जागोन। बेनिफ्राय रादाबा जाबाय सुपार कापे इटालियार सामने मेसिर आर्जेन्टिना। बे माबा सुपार काप फुटबल खेला बेहाय इटालिया आर्जेन्टिनानि बेरेखायै गेलेगोन बेखौ होनदों। बे जोब्बाय। बेनिफ्राय जोङो थांदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइयाव नैबे आसाम ट्रिब्युन दिनै बेहाय दङ पुलिस ड्राइव एगेन्स्ट ड्राग्स टु कन्टिन्यू। चिफ मिनिस्टार जोंनि चिफ मिनिस्टारा बुंदों जे ड्राग्सनि बेरेखायै पुलिसनि जि दावहा बे सोलिबाय थागोन। बे आसु साबमिट्स टु लिस्ट अफ एजिटेशन भिक्टिम्स टु बरा। आसाम आन्दोलननि जि भिक्टिमफोर बिसोरनि मुं लिस्टि मोनसे होदों मोननैयानो होदों अतुल बरानो आसुनिफ्राय। बेनिफ्राय नाम्बार अफ कोविड केसेस इन स्टेट अलमोस्ट 30 बुंदों मा माबाखौ जे कर'नानि साग्लोबनाय बेखौ गिनांगौआथ' दङ। दा गिनांगौ दंब्लाबो नाथाय दाखालि मैया एखे लेभेलावनो दं होननानै बुंदों। जों दायो थांनायनि जोबथा रादाब बिलाइ बे दैनिक अखम बेहाय दङ जे नगाव सहर ओसरते मानव अंगर सरां बेबखाय। मरिगावल' नङा नगावबो बे मानव अंगनि मानसिनि अंगफोरनि मेनलि किडनी बे फाननायनि गिला फाननायनि बे मिरुआ बेहायबो सोरदै दंखुमायो नगाव टाउननि खाथियावनो। बेनिफ्राय आइनर गन्दिते आरक्षी कठोर हबो। आइननि आवथायाव थानानैनो पुलिसफोरा गोख्रों जागोन आइननि बाहेरायाव थांनानै नङा। बेनिफ्राय सांसद बरदलैर उपस्थितित धरमतुলত उत्तप्त परिस्थिति राजनीति नकरिबोलै हकियनि। बेखौ लानानै राजखान्थि खालामनाङा बेहाय थादों धरमतुलनि रायजोफोरा। बेहाय सांसद बरदलैया थांदोंमोन आरो MP बरदलैया। बेनिफ्राय जाबाय ঐতিহ্য ভবন রূপে ঘোষণা মুখ্য ন্যায়াধীশৰ বাসভৱনক। চিফ জাষ্টিसनि जि थाग्रा न' बेखौ मोनसे हेरिटेज बिल्डिं हिसाबै
गनायथि होदों आसाम सरकारा बेनिफ्राय 5 जन युवকক आटक नगाঁৱত टाटा DI गारिलै लक्ष्य करि आरक्षीर गुलि चालना टाटा DI गारिखौ लक्ष्य खालामनानै नगाঁৱआव 7 मानसिफ्रा गुलि गावदोंमोन आरो बिनिनो हमजाजोब्बाय आरो बिनिफ्राय बुंदोंमा किन्नर सिन्डिकेट गुवाहाटीनिफ्राय नियन्त्रण जे हिजराफोरनि किन्नरफोरनि सिन्डिकेट बे गुवाहाटीनिफ्रायनो सामलाय जायो बेनिफ्राय मोनसे रादाब जाबाय निर्वाचन आयोगलै जाननी कलकाता उच्च न्यायालय बे ममता बेनार्जी बेंगलनि बाथ्रा ओरै होनदों नन्दीग्रामर फलाफल सम्पर्कत ममतार आवेदन नन्दीग्रामनि जे रिजाल्ट बे रिजाल्टआव ममता बेनार्जीया गोजोनाखै शुभेन्दुआ देरहादों दा बेखौ लानानै बिथाङा बिजिरसालियाव माबा बिदों न्याय बिदों बेहाय बुंदों मा निर्वाचन आयोगलै जाननी कलकाता उच्च न्यायालय कलिकातानि जे हाइकर्ट बे हाइकर्टआ इलेक्शन कमिशनारनिसिम मोनसे जाननी हरदों नटिस हरदों बेनिफ्राय आइनर परीक्षणत सम्मति देखद्र आइनर पुनरीक्षणत सम्मति भारतीय दंडविधिर 126 क धाराक प्रत्याह्बान जनावा आवेदन उच्चतम न्यायालय আজি শুনানি बेनिफ्राय जाबाय खेलानि नतुन तारका और किंबदंती सृष्टि हब टकियत ते टकियआव गोदान गोदान रेकर्ड लिरमिन बानायजागोन आरो गोदान दैदेनगिरि ओंखारगोन गेलेग्रा ओंखारगोन बेखौ आसा खालामदों टकिय अलिम्पिकनिफ्राय बेनिफ्राय बटा प्रदान अनुष्ठान नाथागे अलिम्पिकत देग्लाय मा बान्था राननाय हाबाफारि थानाय नङा बेनिफ्राय भारतर अफिसियेल सं मुकलि भारतनि जि अफिसियेल सं अफिसियेल मेथाइ रोजाबनो बिनिखौ बेखेवदों बेनिफ्राय मा टकिय'लै चीने प्रेरণ करिब 400 एक्ट्रेस एथलेट चीन देशा टकिय' अलिम्पिकआव गासै 431 एथलेट गेलेग्रा थिनहरगोन बा दैथायहरगोन ब्राजिलर खेलुवै थका हटेलत कभिड आतंक टकिय'नि रादाब बेबो के माबा गेलेनो थांनाय जि अलिम्पिक गेलेनो थांनाय माबानिफ्राय ब्राजिलनिफ्राय बिसोर थाग्रा हटेलाव माबानो कभिड मोनदों बेनिफ्राय दलक एकगत करि नेतृत्व দিব বিচাৰে শিখৰ ধাৱানে बे क्रिकेटनि खोथा बेनिफ्राय मोनसे दा पाकिस्ताननि बिरुद्धे तृतीय एदिनियाथ' जयलाभ इंलेन्डर पाकिस्ताननि बेरेखायै थामथि टेस्टआव इंलेन्डआ देरहाबावबाय बे होनदों बेनिफ्राय मोनसे रादाब दङ बे जाबाय बिटिआरर बहु बर' युवक হৈছে সন্ধানহীন बिटिआरनि गोबां सेंग्राफोरा बड'लेण्डनि सेंग्राफोरा दा थं गैया जेनेबा गोमानानै दङ अबाव गोमाखो बहा थांखो बे आरो क'क्राझाराव सांसद नवहरिनिया उपनिर्वाचनत आखन बिसारिब जिएसपि जि बाय इलेक्शन जागोन बेहाय जिएसपि दलनिफ्राय सीट नागिरगोन बेनिफ्राय बिश्वनाथत महिलार मृतदेह उद्धार बिश्वनाथाव सोरबा आइजोनि गोथै सह मोनदों बेनिफ्राय नवरिता महन्तर हत्याकारिक फासि दियार दाबि नवरिता महन्तखौ बुथारग्राखौ फासि होनायनि दाबि खालामदों मुकालमुवा डकाइति कान्दर आरो दुजन ग्रेप्टार बै जे मुकालमुवा बेंकआव खामानि मावनाय मानसिना नखराव माबा खालामदोंमोन ते बेखिनियानोसै दिनैनि रादाब बिलाइफोरनिफ्राय
जि गाहाय रादाब बेखिनिखौनो फरायबाय आरो जोबथारनायाव आंनि गोरबो सिंनिफ्राय नोंथांमोननो साबायखर आरो खुलुमनाय बावनानै एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।